गुबुन बिसिनि सोलाय ताख्लाय बिसिओ महाराजा प्रद्युत किशोर मानिकनि आजायमानि साल पालायमानि जुदा खलाय नुकजाखा तिरप्रा हास्टेओ आनकेक रावै आं बाय तङै नको सेलिब्रेशन खायमानि सोलाय तिप्रासा आमसायो तिप्रासा रक माइमासे एङै तंमानि नक गरै एङै तंमानि कलम खाता गरै स्टुडेन्ट रो मापुर याङै तंमानि अमहाय खलाय आनि बारदे न पालाय दिहनै बुबाग्रा अधा रिमा बाय तिरप्रा हास्टेनि तिप्रा मथानि वारियर रक थाइ थाइ जागाओ करं करं जागाओ अमहाय कान पालायमा नुगै तंखा अमहाय पालायमानि बाय थिनाङो तिरप्रा हास्टेओ गोसों खलायै हामजाक मंकु पुलं नुकजागै फाइ तंखा हनै लुकरक साइ तंफाइखा ते अमहायनो मांप्लि तिनि कासै फाइखा थेलाखं आमचाइनि रोंस्रोङै तंनाय रकनो तिप्रा मथानि वारियर रक फायै कलम खाता बयरक तै थिनाङो kaham कापरेवै तिप्रासानि मोखांनो सोंरिनानि डक्टर इन्जिनियार तै निजिनि लाइफनो निजिनो बुसखां आगय थांनानै बागै साइ खोनारिखा YTF नि सेन्ट्रेल GS सुरज देबर्मा खानाय नायदि कथमा दि रिपोर्ट जरानि न्यूज all these things, all materials. In future, if we require anything, we are going to give you more. This is just the beginning. Okay, so you all do good. You have to do best, and you all once upon a time, one day, we will like to see Telecom girls that we will be getting good doctors, engineers to help the society. So that for this reason, so that we can help you on this small token of love on behalf of Bubagra. So